आंबो मेगि जागोन बुंदोंमोन ना अबाव आंनि मेगिया अ लायनि र' आब' आं दुगैबाय गुड गार्ल बिब्दिनो मोजाङै थानांगौ साफा साफा माबा हा मेगिखौ माबा मावजिया खोलैबायलै आं गोदानै संबावदो एसे नेथ' मावजिया खोलैबाय मोनसे खामानि मोजां मावनो रोङा साला आं दा इदिनो थानांगोन नामा जय जय जागोन ना दहायनिफ्राय नेगासिनो बेसे गोबाव नेखो आं र' सना लाबगोन र' माने एसे रागजों आब' इ आदाया जोंहानाव रुवाथि थाफायसिगोन नामा थाफाया मानो रुवाथि जानोथाय होमबालाय मानोथो इसोर रुवाथिनि खामानिखौ मावजोबो नों माथो जेबोखौनो मावा रुवाथिफोरासो जि सुयो ओंखाम सङो न' लिरो इफोरखौ इफोरखौ मावजोबो आं इखौसो रुवाथि लाखिसिगोन सानदों माथो आरो मानसिफोरा इखौ माबा नोंनिसो मोजां मोननाय होनबाय थायो नों मोजां मोनदोंबा होमबा इखौनो खामानि मावनो होजोबो होमबा इथ' रुवाथिसो जाबाय ओइ नों दा गथ' जाना दोङो उन्दै गथ' नों बेफोरखौ जेबो बुजिया आरो बेफोरखौ खामानि होननानै बुङा बेफोरो मोनसे मावनो गोनां खामानि माने बेफोरखौ एक्सारसाइससो बुङो बेफोर खामानिखौ मावबा मोजांसो देहाया बेयो जेबो मावाना बेनिखायनो बेफोरखौ मावबाय थानो होयो आं बेफोरखौ मावनाया मोजां एक्सारसाइज बेफोर खामानि होननाङा बेफोरखौ एक्सारसाइज बुङो मानसिया बेफोरखौ मावबासो एक्सारसाइज बायसा जायो देहाफोरा मोजाङै थायो फिट जानानै बेखायनो मावनो होयो आं बेखौ होमबालाय एक्सारसाइज देहा मोजां जायोबालाय नोंलाय मानोथो मावा नोंनियाबो देहा मोजां जाना थागोन नों आंनो बेफोरनि खामानि मावनायनि दरकार गैया आंहा जिम दंखायो जिमाव थांबानो आंना देहाया मोजां जाखायो थां लायदो मेगिया आरो मावजिखौ खोलैबावनो नागिरदों नामा आरो ना खामफ्रावनो नागिरदों थांलाय मोखां बार र' शपिं खालामनो थांनांगौलै साला नख पालिसफोराबो जोब्बाय आलि देलाय मानगो देलाय मोनजोबा ओइ नों दाबो न'खौ लिरखायाखै नामा मा खालामबाय थादों मा खालामदोंलै मा साफायानो जागोन माथो मा बायसा लिरदों नोङो मोजां लिरगोन आरो खनाफोरा मा खनाफोरखौ मानो लिराखै मोजां लिर रांखिनि मा होनदों नोङो अ जेबो होनाखै सना नै मोजां लिरदो माबारा लिर आंहा शपिं खालामनो थांनांगौ सेरनि फन फैबाय थादों न' लिरनायफोराव डिस्टार्ब नों दाद रिसिभ खालामना माथो दादिसो मानो हरदोबा र' खेबसे रिसिभ खालामनि फैसा नांगौ जालायबाय खोमा र' बेखायनो खां न'निफ्राय फन हरलायबाय अ हेलौ बाबु नै नोंसा बाबाया बाराद्राय जादों बारा जादों लोमजानाया आबा आं खेबसे रायलायगौमोन आबा खेबसे फैलै न'आव फैथाराखै नै नोंसा बाबाया लिंहरगासिनो नोंखौ न'आव फाया मानो खेबसे अ फायना थां खेबसे नायनो लुगैदोंनो न'आवबो रावबो गैया गेजेर गेजेर फैनांगौ अ नै नोंसा बाबाया रायलायनो हर आं खेबसे रायलायनो हर मबाइला मा बालि रायलायबाय थादों नोङो हर ए मा बायसा खालायो बियो मा जाखांदों नोंहा गेजेर गेजेर मा आङो न'नि मानसिजोंबो रायलायनो मोना नामा बाबाया बारा जादों नैयाव बेखायनोसो फन खालायदों आं सानफ्रोमबो रायलायनो नामा मा रायलायनोबो सान्थि गैयालै न'नि मानसिजोंबो रायलायनो हायालै नोङो मा एसे अन्थाइ बिखानि मानसि नोङो नोंसानि न'नि मानसिजोंलाय रायलायनो गोनांलाय नोंलाय मा दङ नोंसालाय भिखारि साला मा दङ नोंसा न'आवलाय नोंसानो दस' फैसाखौनो हरखाबाय थायो मासे हरखाबाय थायो दस' जानो अहायाखै उदैया देराखै दाबो हरबायानो थायो माथो नोंनि साननाय बासानो जागोन नामा फैसानि थाखाय फन हरदों नामा बाबाया बेमार जादों नामा खेबसे रायलायनो लुगैदों बेनि थाखायसो फन हरदों माने बेमार जाबाय थानाय बिलाय थैनो हाया नोंसोरलाय बारा बुंनो हालै नोङो खुगादों होननानै आंखौ जि बुं आंखौ जि मावनो होयो मावगोन आङो जि खालायनो होयो खालायगोन नाथाय आंनि आइ बाबानि बागै आंनि बिमा बिफानि बागै बुंनाङालै जेबो खुगा सबालिना बाथ्रा बुं बालने बालर माखौलै बेलारानै आं सिगाङाव इमान बाथ्रा बुंनो फैदों नोङो हो माखौ बाथ्रा बुंनो फैदो नोंसानो नांगौ बायसा फैसा हरखायो आरो नोंलाय मा रायलायबाय थानांगौ आरो नोंखौलाय मानो लिंहरदो मानो थांनांगौ नोंलाय न'आवलाय मा दोङो नोंहालाय अ मानसिया फैसानि थाखायल' रायलाय नामा नोंनि बायसा जाया बयबो मिथिबाय आंखौसो बिदि बुंनो फैदों ना नोङो बालनि एसेबां न'आव थांनो लुगैबालाय एसेबां न'नि मानसिफोरखौ अनसैबालाय एसेबां मोजां मोनसैबालाय थां आरो न'आव थांखाय थां एवलाय मा थादों नोंलाय आं मिसखौ लेबेलनिखाय नालाय बाल आंखौ खोनायाखै सानदो ओजा न'आव थांनो लिंहरगासिनो बिफाया ओजा न'आव थांबाथाय फैनो रोंनाय नङा सोर मावगोन बेयावलाय न'नि खामानिखौ सोर मावगोन नों थांबा नोंना बयफ्रेन्ड नाङा नोंनो हौवाबो नाङा नों मा जातनि मानसि मा जातनि सिख्ला आं बुजिखोनो मोनासै
नोंनो मिसिनसो नांगौ नोंनो जेबो नाङा नोङो अन्थाइ बिखानि मानसि नोङो गोसो गैया नोंनि बिखायाव फार्स्ट टाइमनिफ्रायनो नों आंखौ मोजां मोनखायामोन नों आंखौ इउससो खालामबाय थादो नों खामानि मावनो थाखाय बाहायनो थाखायसो नों आंखौ इउस खालायदो नों बिनि थाखायसो आंखौ मोजां मोनदोंमोन आं बिदि सानाखैमोन सासे मानसिया एसेबां अन्थाइ बिखानि निस्थुर जानो नाङा बयहाबो सम फैयो मिथिखा समायना नै बालनि मिथिखागौ दे आंखौ जेबो सिखायनो फैनाङा आंनि समा कुनु दिन गाज्रि जाया आंनाव समा गाज्रि जाबाबो आं समखौ नै इउ आंनि आखायाव खालायगोन फैसाजोंनो नै नोङो मोजां समा आगोलबो आंनावमोन दाबो आंजों आरो देनांबो आंजों थागोन रावबो सावहोबाबो नांखाया नोंखौ रावबो बुजायनो हाया नोंखौ इसोर भगबाना फैनानैबो नोंखौ बुजायनो हाया नों ओरैबायसा मानसि अन्थाइ बिखानि मानसि नोङो नोंखौ बुजायनो लाब गैया अन्थाइल' नङा हिरा मुकुता सना बाना मेटेल सिलभार जेसे दोङो गासैजोंबो दाजाबजोबनानै जानायसो आंनि बिखाया मिथिबाय थां जेराव थाङो थां फैफिनखानांलाबो बेसेबां फैसा हरदोंमोन नोंसा नोम्फानो हरफिनबानो जाबाय नै ओरैनोबाबो नोंबोसो सेंग्राया आंनि लाइकनि नंखाया नों भिखारिया नोंखौ मोजां मोनखाया आरो मोनाबा आं खुनुदिन थां आंनि बिफाया बुंनायखौसो मोजां मोनदोंमोन आं गैजारैनि फिसाया हिनजाव धोनिनि बाथ्रा लायो होननानैसो नोंखौ लादोंमोन आङो लानो होनायखाय नोङाबा नोंबायसा सेंग्राखौ एख'नि मोजां मोनखाया आङो बालर